program गानांदों आरो ओंखायनो लेट जादों आरो गुबुन मोनसेया आंनो लिडारफ्रा खोन्थायाखै जे मानसिफ्रा जे थाब उन्दुयो बेवहाय आं उनावसो मिथिबाय माला उन्दुयो आब' मोनायाव 7टायाव जों माला उन्दुयो बेखायनो आङो सानफा माने थाब उन्दुनाय नङा होननानै जोंनिया माने नर्मेल रुटिनानो 1टानि उनावसो उन्दुयो जोङो दा ओंखायनो आं सानदों जे उनाव लामा राजुआ खोन्थाबोनायावसो आङो एसे बोरैबा मोनबाय माने अन्थाव बाथावनो उन्दुनाया माने 1 घन्टासो लस जाबाय नङा होमबा दा ओंखायनो आं समनाथखौ बुंदों जे रायजोफोरखौ इलेक्सन जोब्बाथ' मैसो जाहोनांसिगोन होननानै नालाय दा जियानो जा बेवहाय आङो फैनो लुबैनानैनो फैदों सम मोनाखै दा बेनिखायनो सानाव लुबैदोंब्लाबो फैनाय जायाखै दा फार्स्ट सिखारिफोरनि खोथाखौ बुंग्रोनोसै नङा होमबा सिखारिफोरा जेलाव थांगोन होननायखौ दा सिखारिफोरखौ जेलाव लांनोबा सारेन्डारखौनो खालामनाय नङामोन जोङो आरो 50,000 थाखाबो होनाय नङामोन दा जेलाव लांनाङाखायनो सारेन्डार खालामदों फैसाबो होदों दा बेखौ बिपिएफफ्रा बुंदों होननाया एक्चुअलि बिथांमोना बेखौ लाजिदों बिथांमोना 17 बोसोर बिथांमोना खाबु मोनबाय बेफोर खामानिखौ मावाखिसै दा ओंखायनो बिथांमोना लाजिदों आरो लाजिबावगोन दिनै आं फैनायनि उनाव थांनाय बोसोराव बिथांमोना गोबां थाखा खामायबाय नाथाय जोंनि आलायारन सिनेमाया बेसे बोसोर होनदों राजु 35 बोसोर गोमाना दङमोन बे 35 बोसोर गोमाना थानाय सिनेमाखौ 21 लाख रां होनानै दाख्लैबावै जोङो नागिर बम्बेनिफ्राय लाबोफिनबाय दा बेखौ बिथांमोना नागिराखैमोन दा बिथांमोना मा खालामदोंमोन होनबा 17 बोसोराव गावबा गावनि लिडारफोर माबाफोर बिथांमोना गावबा गावनि थाखायसो बेस्थ थादों रायजो राजानि थाखाय जेबो खामानि मावाखै दा नोंथांमोना हर थौजासे जिहेतु थाबाय रायमानानि थाखायथ' हर थौनाय होनना बुंनांसिगोन 8टाखौ दा फार्स्ट आइजोफोरनि थाखाय आं सोंग्रोनोसै आइजोफोरनो मा नांगौ रायमना ओनसोलाव मा नांगौ जि दायो ना दाया दायो उइभिं सेन्टार होबा जागोन जि दायोबा रायमानायाव मोजां सेन्टाराव जायगा मोनसे हो नभेम्बर मासनि गेजेरावनो 50 लाख टाकानि मोनसे उइभिं सेन्टार बानायना होगोन नोंथांमोना हर थौजासे नेबाय नालाय नङा होमबा थांनाय सरकाराव खुन्दुं कम्बल साप्लाय होनानै कौटि थाखाफोरखौ 2-3 मानसिजों लोगो नांनानै जायोमोन आरो बेफोरखौ जोङो बन्द खालामजोब्बाय दा बेनिखायनो अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फिसिनो जोङो अनसुंथाइ होनो हायो सासेनोबो होनो हायो सेल्फ हेल्प ग्रुपनोबो होनो हायो आरो जोंहा सेंग्राफ्रा जुदि ससाइटि बानायोबा ग्रुपआवबो होनो हायो दा 30 कौटि थाखानि खुन्दुं कम्बल मुसारि साप्लाय होनानै 2 मानसियानो जायोमोन दा बे 30 कौटियाव जोङो गोबां एलपि स्कुल बानायनो हायो हाई स्कुल बानायनो हायो आरो गोबां मानसिनो दाउ अमा फिसिनायनि जोङो लन होनो हायो देग्लाय बे साप्लायफोरखौ जों होआखै नालाय 15 कौटि रां हेन्डलुमनि जि दाग्रा आइजोफोरनि थाखाय जि दाग्रा सेन्टार बानायनो थाखाय 15 कौटि रां जोङो लाखिनानै दोनदों आरो बेखौ जायगा 20 लाख 25 लाख बेबायदि फिसा 20टा 30टा जि दाग्रा जाकार्ड मेसिन थानाय सेन्टारफोरखौ जों बानायनो लादों आरो आं दिनैसिम जिखिनि होबोबाय बेनि गेजेराव हाइस्ट देरसिना जाहैबाय रायमानायाव 50 लाख टाकानि मोनसे उइभिं सेन्टार आरो बेवहाय चेयारमेन दङ ना भिसिडिसिनि दा चेयारमेना नभेम्बराव 30 तारिखआव जोंहा अक्ट'बराव इलेक्सना जोबगोन नभेम्बरनि 5 तारिखनि गेजेराव नोङो हाखौ नागिरनानै हो आं मानसि थिनहरगोन
नभेम्बरनि 15 तारिखनि गेजेराव उइभिं सेन्टार लुनायखौ जोङो जागायगोन जिरायदो दा बिनि उनाव रायमना नेशनेल पार्क जानाय लोगो लोगोनो जोंहा बन दाननानै जाग्रा बायदिसिना मानसिफ्रा गोबां खस्थ' मोनदों आं खोनाबाय थादों दा बिथांमोननि थाखायबो आं आसाम सरकारजों रायलायदों बे खाथिनि गामिफोरखौ मोनफ्रोमबो गामिखौ लामा सामा बानायनाय स्कुल बानायनाय मा जेंना दङ बे जेंनाखौ फोजोबजोबनो थाखाय आसाम सरकारनियाव आङो 100 कोटी रां बिदों बे खाथिनि गामिफोरनि थाखाय दा बेवहाय जोंनि जायफ्रा दिनै मोसौ फिसियोमोन बिथांमोना मोसौखौ फिसिनो थाखाय फरेस्टनि खाथियावनो जोङो माखासे जायगा हगारनानै होगोन आरो जायफोरा बायदिसिना आबाद बायदिसिना मावोमोन बिथांमोना बावैसो आं रायलायनायाव बुंदों जे नैबे बोसोराव मावनो मोनबावनांगौ दा बेखौ 2 नभेम्बरनि उनाव जों अफिसारफोर गासैबो रायलायनानै आरो जोङो रायजो राजाफोरजों सावरायगोन बेखौ दा गावबुराफोरनि साख्रिया जायाखै क'क्राझार चिराङाव जोङो गावबुराफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो सानदों आरो VCDCनि गेजेरजों थांनाय समाव गोबां खामानि मावनो हायोमोन नाथाय मावाखै दा नैबे समाव जोङो बे खामानिफोरखौ मावनो लादों आरो जोंहा बेवहाय बन्धन लन लायोना लाया फैयोना लन लायो दा आसाम सरकारनिफ्राय जोङो थाबैनो जेसेबां बन्धन लन दङ जोंनि आइजोफोरनि बे गासैनिबो लनखौ फ्रि खालामना होनो नागिरदों लनखौ नोंथांमोना होफिननांला बन्धननो बेनिफ्राय अरुणोदय जोंहा आइजोफ्रा गोबां अरुणोदय आसनि मोनदों नाथाय माखासेया मोनाखै दा जायफोर अरुणोदय मोनाखै मास मोनसेयाव 830 निफ्राय थाङै थाङै बियो 5000 जाहैगोन जायफ्रा मोनाखै बिथांमोननि थाखाय आरोबाव 15000 अरुणोदय जोङो होबावगोन आरो जायफोरा न' मोनाखै देग्लाय बोसोराव 1,05,000 न' गोदान जोङो मोननो हादों दा बे 1,05,000 न'खौ जोङो नभेम्बरनि उनाव रानगोन आरो अब्ला बे ओनसोलाव स्पेसियली माखासे न' होनो थाखाय जोङो सानदों आरो हा हुनि जेंनाया जोबाखै डिसेम्बरनि गेजेराव जेसेबां हानि जेंना दङ जोंनि मानसिफोरनि बे हानि जेंनाखौ नैबे बोसोरनि डिसेम्बरनि गेजेरावनो जों फोजोबनो नागिरदों बिनि उनाव हानि पाट्टा मोननाय लेखाफोरखौ जोङो कम्पिउटाराव डिजिटाइज खालामनो नागिरदों अब्लानिया जोंनि मानसिफोरनि हाया अराय समनि थाखाय बियो मा जागोन गावनि जानानै थागोन आरो रायमानायाव सोरबा आंखौ बुंदोंमोन मोनसे मिनि स्टेडियाम नांगौ होननानै जायगाया बबेयाव दङ नैबेनो आच्छा दा बेवहाय जोङो जि मिनि स्टेडियाम नांगौ बे मिनि स्टेडियामखौ थाबैनो खालामगोन आरो बेवहायथ' दैबाना जाया नङा होमबा बारा रां नांनाय नङा बेवहाय फेन्सिं मोनसे नांगोन आरो बे फेन्सिंखौ होनानै पेभिलियन बानायनानै बे मिनि स्टेडियामखौबो जोङो नैबे 22 फाइनान्सियेल इयारावनो जोङो जागायगोन आरो बेवहाय ब्रिज नांगौ होनदो बेसे गोलाव ब्रिज बियो फेंखुवा दैयाव आच्छा बे ब्रिजखौ अब्ला आङो जानुवारिनिफ्राय बेखौ जागायगोन ब्रिजनि थाखाय नैबे बोसोरनि खामानिया जोब्बाय बेनिफ्राय संकोच ब्रिज बै बेंगलनिफ्राय फैनांगौआ सिराजा जानायखौ लुबैदों आच्छा बेखौ आं आइडिया गैया मालाबा फैना नायफैगोन राङा बान्दोनि थाखाय बेसेबां थाखा नांगोन नोंथांमोना एप्लिकेसन गांसे हो अब्लानो आङो बेखौ खालामगोन बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा गासैबो मोन10 सेल्फ हेल्प ग्रुपजों ज' जानानै मोनसे क्लास्टार बानायनो हायो जायफोर दाउ फिसिनो होनो बिसिनो 500 दाउ होनाय जागोन आरो सोरबा दाउदैबो बरननो हागोन दा दाउदै बरननाया मा जायो 500 दाउ नों फिसियोब्ला जुदि 400 दाउआ दाउदै होयोब्ला सानाव दाउदै दैसेनि दामा बेसेबां दायो रायमनायाव 10 थाखा दा बेवहाय खरसा थांनानै जुदि दाउदै दैसेयाव थाइनै थायोब्ला जुदि सासे आइजोआ 400 दाउदै बरनोबा सानसेयाव 500 दाउ थायोबा 400 दाउदैयाथ' ओंखारखागोन बिनि बारासो ओंखारो अब्ला थाइनै गरि लाब मोनोब्ला सानसेयाव 900 रां
खामायनो हायो आरो 30 सानाव 800 करि नायोबा 18,000 रां खामायनो हायो दा रायमानायाव जुदि सासे आइजोआ 18,000 रां मासाव खामायनो हायोब्ला अब्ला बिनि नखरा बिराद मोजां जागोन नङा होमबा दाथ' खामायनो थाखाय लामायानो गैया दा बेबायदि माखासे मा मावबा जोङो मोजाङै सोलिनो हागोन बेबायदि स्किमफोरखौसो जोङो नायदों ओरै बिपिएफ निफ्राय बुंगासिनो दङ 75,000 रां होनो होनदोंमोन मानो होआखै आङो सरकाराव फैनानै नुबाय 75,000 नङा बिनि गोजौआव माखासे जोङो रांफोरखौ होनो हायो गोबां सुबिदा दङ सरकाराव दा बे सुबिदाखिनिखौ जोङो लाबोनांगौब्ला सरकारा स्टेबल जानांगोन बड'फाया गेरेमसा हारि दानायनि खोथा बुंदोंमोन दिनै गोलाव सोमावसारनायाव गोबां मानसि थैबाय जोंहा दा मैया NDBR निफ्राय UPPL नोनो भट होनांगौ होननानै प्रेस मिट होदों एस ग्रुपआ दङ पि ग्रुपआ दङ दा बिथांमोननि केसफोरा लासै लासै उइथड्र जाजोबगोन एसे सम लादों नाथाय गासैबो उइथड्र जाजोबगोन जेलनिफ्राय बरननोबो जों नाजागासिनो दङ जायफोरा सारेन्डार खालामबाय अस्त्र गथायबाय बिथांमोना 4 लाख करि रां मोनगोन सरकारा 150 कोटी रां अलरेडि सेंसन खालामनानै होबाय बिथांमोननि थाखाय दा बे गासैबो जोबनायनि उनाव जों लुबैदों मोनसे मोजां समाज जानांगौ आरो मोजां गोग्गो समाज जानांगौब्ला जोंनि हारिनि गोरिब गुन्द्रा थाखोनि सुबुंखौनो बयनिख्रुइ फार्स्ट जों नायनांगोन जायफ्रा हा हु दङ साख्रि बाख्रि दङ मोजाङै सोलिनो हायो बिसोरनो लासै लासै जोङो बिथांमोनखौ नायबाबो जागोन नाथाय थाब नायसिननांगौ जानाया दिनै नङा गाबोन बन्द जाखागोन दा जोंनो माखासे स्टेन्डार्ड आर्निं मोजां खामायनायनि लामा नांगौ दा बेखौसो जोङो लानांगौ आरो नैफोर ओनसोलाव जि गायो बेनो जागोन नङा होमबा सोरबा थालिर मालभग थालिर गायनोबा जोङो थालिर होनो हायो देग्लाय 3 लाख थालिर होनो नागिरदों आरो बयनिबो न' बिथियाव 2 कथा 3 कथा हा ओरैनो गोग्लैनानै थायो बै हायाव जुदि अगरु दंफां गायोब्ला फांसे अगरु दंफांनिफ्राय 1.5 लाख 2 लाख रां मोनो जुदि 10-12 बोसोर अगरु दंफांखौ गायनानै दोननो हायोब्ला 100 दाल गायनो हायोबानो सासे मानसिया करोड़पति जायो दा देग्लाय जोङो मोनसे प्रजेक्ट बानायदों बे सारा साहा ओनसोलाव 100 करोड़नि मेडिसिनेल प्लान्ट आरो इकोनॉमिकली बिराद भेलुएबल बिफांफोरखौ जोङो गायनो थाखाय थिक खालामनाय जादों MGN रेगानि गेजेरजों दा बे माखासे आसनिखौ लादों स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे स्किल ट्रेनिं दायो आङो सिगां गोदोनो सानदोंमोन जेला हाई स्कुलाव फरायदोंमोन जोंबो आर्मी पुलिस खारनो थाङोमोन नाथाय आङो खेबथाम साख्रिखौ मोननानै थांनो हायाखिसै दा बिथांमोननि थाखाय जायफोर जायफ्रा गोजौ सोलोंथाइ लानो हाया बिथांमोना आर्मी पुलिसाव जायफोर थांनो लुबैयो बिसोरनि थाखाय 28 गुबुन गुबुन जायगायाव सेन्टार बानायनाय जादों आरो बे सेन्टाराव ट्रेनिं होनाय जादों आरो दा बे ट्रेनिं लानाय जोंनि सेंग्रा आरो हिनजावसाफ्रा दासिम 400आ सिलेक्शन मोनबाय अलरेडि साख्रि मोननो थाखाय दा बेवहाय बे सानसेनि थाखाय नङा बे सेन्टारफ्रा थाबाय थागोन जाय नखराव गोजौ सोलोंथाइ लानो होनो हाया मेट्रिक पास हायर सेकेन्डारि पास पुलिस आर्मी CRPF आव थांनो हायो बिसोरखौ एडभान्स ट्रेनिं लिरनांगौ बोरैहाय इन्टारभिउखौ होनांगौ बे गासैखौबो एडभान्स ट्रेनिं होनाय जागोन दा बेबायदि गोबां आसनि जोङो लानाय जादों दा आङो बुंनानै बेफोरखौ फोजोबजोबनो नागिराखै नाथाय आङो बुंनो बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि हारिनि मानसिफ्रा गोबां बोसोर सहायनांबाय बै सहायनांनाय खस्थ' मोननाय बेनिफ्राय जों उदां जानांगौब्ला जोङो गोब्राब खामानि मावनांगोन आरो आङो जोंनि बिसेसकै सेंग्राफोरखौ खावलायगोन जोंनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जायफ्रा लेखा फरायनो गारबाय जोङो खामानि मावनांगौ आरो बिसोरनि थाखाय जोङो माखासे स्किल ट्रेनिं सेन्टार जों खालामनो नागिरदों क'क्राझाराव आरोबाव मोनसे नार्सिं कलेज बानायबावनो नागिरदों जाहाथे हिनजावसाफ्रा नार्स फरायनो हायो सोलोंनो हायो आरो साख्रि बाख्रि मोननो हायो स्किल ट्रेनिं सेन्टार माखासे बानायनो सानदों आबादारिफोरनि थाखाय
मा आबाद मावनो साहा ओनसोलाव मानसिफ्रा गय गायो बायदिसिना गायो दा बेजों लोगोसे आरोबाव मा खालामनो हायो बेखौ लानानै सावरायगोन आङो बारा गोलाव बुंनो सानाखिसै माइगाबो बुंजानो सानाखै बुंजानो लुबैयाखै हर जानायखाय रायजोफोरनि खस्थ'खौ बुजि मोनदों माइगाबो नङा होमबा उन्दुनो ओंखारबाय दा बेनिखायनो नभेम्बर मासनि गेजेराव इलेक्सन जोबखांनानै आङो सानसे फैगोन नोंथांमोनजों मोजाङै रायलायगोन आरो कमसे कम 3-4 घन्टा बेवहाय थानानै आइजोफोरजों सेपारेट मोनसे मिटिं हौवाफोरजों सेपारेट मोनसे मिटिं खालामगोन ठीक আছে सिकारिफोरा जेलाव थाङाबा बिथांमोनजों आं सेपारेटलि रायलायगोन बिपिएफआ जेलाव हरनो नागिरदों होमबा नङा होमबा सिकारिफोर दङ ना गैया बेवहाय दङ सिकारिफोराथ' फैखागोन बिसोर गिना दङ नालाय दा सारा मा बुंनो सानदों बिसोरो दा नंखायनो एखालि आं सिकारिफोरजोंसो ओंखाम जागोन दे सिकारिफोरा अननानै ओंखाम संना जाहोनांगोन एखालि दा पुलिसानो जोंनिसो नङा होमबा पुलिस मिलिटारिया सिकारिफोरा जेलाव थाङा जेलाव सोरबा थांगोन नोंथांमोना नायबाय था डिसेम्बरसिम सोर जेलाव थांगोन डिसेम्बरसिम नुगोन दा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना न'आव थांफिनदो ओंखाम उखैबाय आङो नभेम्बर मासनि गेजेरावनो फैगोन आरो जिखालि उइभिंनि खुन्थिया गायगोन बिखालिनो फैगोन आरो आं सानदों नभेम्बर 15नि सिगाङावनो खुन्थियाबो गायगोन न' लुनायखौबो जागायगोन गुबुन बाथ्राफोरखौ मिथिगोन बयनिसिमबो अननाय थाबाय आरो साबायखरबो थाबाय आरो लोगोसे खोथाखौथ' बुंनांला नङा होमबा ट्रेक्टरखौ दा रायमनायाव ट्रेक्टरानो ट्रेक्टरसै दा नोंथांमोनाथ' होखागोन सोरबा साफा सानै थानो हानाय नांगोल दा बिसोरखौबो बुंनांगौ नङा होमबा नांगोलनि जामानाया जोबथ'बाय दा ट्रेक्टरनि जामाना फैबाय दा नंखायनो जाहाथे मिसा मिसि भटआ नस्थ' जाया जों बयबो खौसेयै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौ आरो मा बुंनो दोङो दुखु सुखु गासैखौबो खोनासंनो थाखाय आङो नभेम्बर 15 तारिखनि उनाव फैगोन ठीक আছে थैंक इउ गोजोन्थों Bye.